हेलो लोगोफोर आंनि अके दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनानै लाफिननाय जाबाय आं दा दंफैयो सारखौ बयबो रायजो राजाफ्रा नुनाय लोगो लोगो सिनायदों जानांगौ बिथाङा सारा गोबां स्टेटमेन्ट होयो बिथांनि मुङा जाबाय दाउद सार सारखौ आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय आं दा सारनावहाय मोननैसो खोथा सोंनो नागिरदों जि बिटिसि एकर्ड सीमा बारायनायनि बारै माखासे खोथाखौ सारा दिनैहाय गोबां निउसावनो स्टेटमेन्टखौ होबाय थायो ओरैहाय बिश्वनाथ सनितपुर ओरै साइडनिया जोंना नैबे थामथि गोरोबथायाव सीमा बारायनायनि बेबो बिटिआरआव हाबफागोन होननानै बुङो दिनैसिमबो हाबफानाया जाया बिनि सोमोन्दै सारा मा होनो आं फार्स्टआवनो अफ्रि दैमारि चेनेलखौ धन्यबाद होबाय जोबोद आंगोनि माने चेनेल बे बर'फोरनि दा बर'फोरनि गेजेराव बुंनो थाङोब्ला जोंनि मिथियै गोबां खौरांखौ मिथिहोयो आं धन्यबाद होबाय दा सानजानि जायनाखि बिटिआरनि बाउन्डारि बे बिटिआरनि बाउन्डारि बारायनायनि खेथ्रआव रायजो राजाफ्रा गोबां मिथिनो लुबैयो आरो बारायब्ला मोजां बेखौ लुबैयो जोंबो लुबैयो बे गहपुर सनितपुर बे एरिया बिश्वनाथ बेफोर जायगाफ्रा गोबां खस्थ'जों फैनाय बड'लेण्ड आन्दलनाव बिसोर बिराद दुखु जादों दा बड'लेण्ड आन्दलनि सिङावबो बिसोरो हारसाफोरजों सैमाबादि अमाबादि बेहाय जादों बे जायगायाव बिसोरबो एनक्ल'जार होननानै हाग्रायाव हाबनानै थानाय नालाय बिसोर गय गाज्रि बेबहार खालामदों ओंखारलाबायदों दा जोबोद खस्थ'जों फैनाय बिसोरो दा बिदिनो जों बड'लेण्ड मोनोब्ला बिसोरखौ सोफानो हायोब्ला बिराद मोजांमोन होननानै जोंबो बे बड'लेण्ड आन्दलन समाव जों खोब नाजादोंमोन खिन्थु सोनो हानाय जायाखिसै दा थेवबो जोङो आसा खालामदोंमोन जे नैबे बिटिआर सुक्ति जेब्ला जायो बे सुक्तिया सोफानो हागोन जों बेखौ आसा खालामदोंमोन मानोना बे सुक्ति जानाय समाव बिराद गिलु बालु मोनसे असरकारि संगठन एनडिपि जाय एनडिपिखौ माने बुंनो थाङोब्ला मुलुगनाङैनो मिथिगौ जाय एनडिपिआ बर'फोरखौ प्रटेक्सननि थाखाय गोबां जिउ माहामै होनानै नाजादोंमोन आरो भारत सरकारा बिखौ गुरुत्व होदोंमोन दा बे हिसाबै जों सानदोंमोनबा एबारनि सुक्तियाव बिटिआर सुक्तियाव बे माने थालांनाय बिश्वनाथ आरो सनितपुर डिस्ट्रिक्टआव हाबगोन जों सानदोंमोन खिन्थु हाबाखिसै दा बे खेथ्रआव दिनै हाबगोन ना हाबा बे प्रश्न जाबाय दं गाज्रि दा जोङो बुंनो लुबैयो खुला खुलि रावजों दा बिटिआर सुक्तियाव बे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला बेखौ सोनायनि खुनु एकर्डआव गैया लिराखै आरो लोगोसे बे एरियाखौ सोनांगौ होननानै बे एरियानि खुनु गामिनि नामबो एनेक्सन गैया दा गथे बेयाव हाबनाय नङा जों बेखौ सानदों आरो बेयाव एरिया एक्सटेनसननि बाथ्राबो गैया अन्थ' खमसे खम एरियाखौ एक्सटेनसन खालामनांगौ होननानै बिटिआर सुक्तियाव लिरनांगौमोन एरिया एक्सटेनसननि बाथ्राबो लिराखै जास्ट बे माने गामि नांजाबनाय बिटिआर बर्डारजों नांजाबनाय माने 50% थानाय बर' गामिखौ ट्राइबेल गामिखौ सोफानाय जागोन होननानै बुंदों दा बेखौ नायोब्ला सानजानि बे जायनाखि बिटिआरनि बाउन्डारि बे बाउन्डारिनिफ्राय हरै जायनाखि नांजाबनाय गामिफोर बे गामियाव बर'फ्रा 50% बारा गैया बे हाबनाय नङा आरो इभेन जों जेब्ला कमिसनजों रायज्लायो बे कमिसनजों चेयारमेनजों रायज्लायब्लाबो खुला खुलि खोथा बुंदों आंखौ बे सानजानि एरिया एक्सटेनसन खालामनायनि थाखाय दायथ' होआखै आङो जास्ट बे सिमायाव नांजाबनाय बबेबा जुदि 50% बर' गामि थानाय दंब्ला बेखौ सोसननो हायो ना हाया बेखौ नायफिनदों गथिखे बे हाबनाय बाथ्राखौ बुंनो हाया नोंसोर पलिटिकेल लेभेलाव रायलाय बेफोराव दा ओंखायनो जोङो बे एरियाखौ जे हाबगोन होननानै जे बिसोर बुंबायदों जों हाबगोनखौ दाबो बिसास खालामनो हायाखै आरो दा बिथांमोना जेरेखम बुंबायदों डिफेन्स बर'मोना हाबगोन बुंबायदों रायजोफ्रा गोबां आसा खालामनानै दं बे सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा दा बे आसा खालामनानै थासेयावबो जुदि हाबमाराब्ला बिसोर जेरै खोथा जादों खिन्थु दायनिगिरिया बिसोर जागोन आरो सानसे समाव दायनिगिरिया बिसोर जागोन बिसोर दाय होगोन दा जेराव एसेबां खोथा होगासिनो दं बे खोथा होनाया जुदि जायाब्ला दायनिगिरिया बिसोर जागोन जों दा बेखौ बुंनो हायो आरो दा मोनसे खोथा सोंनो हानि बेलायाव ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हानि खेथ्रआव दाखालि बिथां हिमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ मिनिस्टार बेजों लोगोसे जोंनि बिटिसिनि चिफ ममन बर' बिथाङाबो दंफायोमोन बावहाय जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हायावहाय गोदोनिफ्राय 6 सिडिउलावहाय गोदोनिफ्राय 6 सिडिउल जानायनि सिगां जाया गुबुन हारिफोर दङ ट्राइबेल अनार ट्राइबेलफोर जायखौ बुङो गुबुन हारि बिथांमोननि हाखौ बै बिथांमोननोबो दा मियादि ट्रान्सफार खालामनो हानायनि क्षमताखौ होनायनि खोथा बुंदों दा बेवहाय सारा मा होननानै दाथ' हिमन्त बिश्व शर्मा जे बुंदों बे इलिगेल खोथा बुंदों बियो इलिगेल खोथा बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव
नोङो खुनु मानसिखौ सोनो हाया आयेनाव बिदि गैया जे बिटिसि सुक्ति जानायनि सिगां जायफ्रा दंबोयो जिबां बोसोरनिफ्राय थाबोआखै मानो बे जायगायाव ट्राइबेल बेल्ट दङ बिसोर थानो मोना गोबाव जाबाय जोंहा बे जायगायाव थानो मोननांगौ होननाय आयेनाव बिदि गैया नों इलिगेलबाबो थादों गोबाव जाबायब्लाबो नोंहा नोंखौ होखारनांगौ बिदि आयेनाव दं दा मोनसे बे माने ट्राइबेल बेल्ट दङ जे बे हा होनाय बाथ्रा बुंदों बे थानो मोना ओमफ्राय बिटिसि सुक्तिसिम जायफ्रा माने थाखानाय मानसिफोर बिसोर माने थानो मोनगोन बिटिसिआव बा बिटिआरआव बिदि होननाय माने सुक्तियाव गैया अनलि बुंदों दा इलिजिबोल मानसिफोर बिसोरखौ थानो मोनगोन होनना बुंनाय जादों इलिजिबोल मानसिफ्रा सोर सोर दा जों बेखौ दिन्थिनो हागोन इलिजिबोल मानसि होनबा इलिजिबोलफ्रा इन्डियान सिटिजेन जागोन बनाफाइड सिटिजेन बिसोरो आरो बेजों लोगोसे जोंहा ट्राइबेल बेल्ट दङ जायखि थानो मोननाय जायनाखि प्रटेक्टेड क्लासनि मानसिफोर बे प्रटेक्टेड क्लासनि मानसिफ्रासो थानो मोनगोन बेखौ इलिजिबोल सोदोबजों माने मिन खालामनाय जादों बेनिखायनो बेयाव माने सोरबा माने खिलन्जिया मानसिफोर दोननो होनना बुंनाय हिमन्त बिश्व शर्मा बुंनाया एसे इलिगेल बियो बे जोंखौ माने गिथावबाथाव खैफोदाव खोख्लैनो माने अबेबा माने खिलन्जिया सोदोब बाहायनानै बर'फोरखौ माने बुथारजोबनो नागिरदों बियो खिलन्जिया मानसि नागिरनानै बे ट्राइबेल बेल्टआव सोनो नागिरदों आरो जोंखौ बुथारनो नागिरदों बे खिलन्जिया सोरखौ आं एसे मोजाङै बुंनो नागिरदों दे खिलन्जिया होननाय सोदोबा बियो बुंदों नागिरदों मा बे भारत उदांस्रि जानायनि सिगाङाव जायफ्रा दंफैयो आसामाव बिसोर खिलन्जिया होननानै हमना लादिनि दा दिनै असमियाफ्रा बेखौ बुंनादों आरो बिसोरखौनो असमिया बानायनानै बेयाव थानो होदिनि बिसोरना खनसेबा बे आरो खायफा बुंदों मा बे इण्डियाननि माने भारत उदांस्रि जानायनि सिगां बिनि सिगां बारबो जाबाय माबा मा होनो बे ब्रिटिश फैनाय समनिफ्राय जों 1826 बे समनिफ्राय जायफ्रा दंखायो बिसोरखौ माने बेयाव खिलन्जिया हिसाबै लाफादिनि ओमफ्राय बिसोरखौनो असमिया खालामजोबदिनि बिसोरनि अंग'आ बे दा नोंसोर सोरखौ असमिया खालामा नोंसिनि बाथ्रा आसामनि बाथ्रा खिन्थु जोंहा बिसोरजों खुनु खोथा गैया खिलन्जिया जोंहा खोथा गैया ट्राइबेल बेल्ट दगाव जोङो जायनाखि प्रटेक्टेड क्लासनि मानसि बिसोर थांनानै आरो प्रटेक्टेड क्लासनि मानसि होनब्ला जोङो ट्राइबेलाव थाबाय प्लेन्स हिल्सनि ओमफ्राय बे माने चिफ ट्राइब्स आदिबासि थाबाय ओमफ्राय जों माने माबाफोर थाहैबाय मा होनो SC बिसोर थाबाय ओमफ्राय नेपालि ग्रेजुवेट्सफोर थाबाय दा बिसोरल' आरो बिनि बादै खुनु माने माबा नङा आरोखि प्रटेक्टेड क्लास मानसि दा हिमन्त बिश्व शर्माया माने मा होनो खिलन्जिया मानसि नागिरनानै जोंखौ सेस खालामदों बै माने जायफ्रा इनक्लुजारफोर बाहेरानिफ्राय फैनाय बिसोरखौ खिलन्जिया बानायनानै जोंनाव सोनानै दोननानै जोंखौ सेस खालामदों दा प्रमद बर'आ जेबो बुजिया सामजियानो बे थाफानाय खोनासंदों थाफानाय खोनासंनानै बेबो दिनै बेखौ मावगासिनो दं होननानै हिमन्त बिश्व शर्माया बुंदों आरो बेखौ मावगासिनो दंसै दा बे माने डेस्ट्राक्टिभ बे जोंखौ सेस खालामो जोंखौ खुनुदिन मानिनो हाया बेखौ जों अप'ज खालामो आरो जों बेखौ दाखालि थांनानै अप'ज खालामदों आं इभेन हिमन्त बिश्व शर्मानोबो मोनसे स्टेटमेन्ट आं बेनो लिरना हरदों आरोखि आं बेखौ दिनै एसे बुंनाय जानोसै आरोखि जे हिमन्त बिश्व शर्माया माने बे खिलन्जिया मानसि जन्म होनायनि बेहा खंग्रा फैबाय नामा आं बेखौ लिरना होदों जे दिनै हिन्दु दर्शनाव बे हिन्दु बेद आरो पुरानफ्राव लिरनाय दं जे माने ब्रह्मायालायनो बे सृष्टिकर्ता ब्रह्मालायनो गावनि खुगाजों ब्राह्मणफोरखौ जन्म होदों ओमफ्राय फाफ्लिनिफ्राय खत्रियखौ जन्म होदों ओमफ्राय फेन्नानिफ्राय बैसोखौ जन्म होदों ओमफ्राय सुद्रखौ आफानिफ्राय जन्म होदों आफानिफ्राय जन्म होनाय सुद्रफ्रा जों लिरनानै ST SC जों बबेथाव जाथि जोंखौ जायगा होनो नाङा जोंखौ लेखा फरायनो नाङा जोंखौ माने गियानि खालामनाङा बे माबानि माने हिन्दु माइथलजिनि बे माने कनसेप्ट आरोखि बेखौनो बेदफ्राव लिरनांगौ होनदों आं दा बेखौनो हिमन्त बिश्व शर्मानाव सोंदों जे हिमन्त बिश्व शर्मा दाङ'रिया नोंथाङाबो बे ब्रह्माया जेरै माने ब्राह्मण क्षत्रिय बैश्य सुद्र जन्म होबाय नोंथाङाबो बेबायदि जन्म होनायनि खिलन्जिया फिसा जन्म होनायनि खंगरा जाबाय नामा होननानै आंखौ स्टिक लाबाय हिमन्त बिश्व शर्मा दाउथे जों बे क्षत्रिय सरिनि बे माने खिलन्जिया होननाय बाथ्रा ट्राइबेलफोरखौ दोननांनाय जों बेखौ स्ट्रंलि अपोज खालामो जों मानिया आरो खिलन्जिया सोदोबा बे बानायनाय बे आर्टिफिसियेल बानायनाय बे आरो खिलन्जिया रावबो नङा जोंसो UN चार्टाराव क्लियारलि लिरनाय दं इउनाइटेड नेशन्स चार्टाराव जे जायफ्रा थागिबि फिसा जायफ्रा बाहेरानिफ्राय फैयाखै जायफ्रा बाहेरानिफ्राय गागोमोन बे जायगायाव थाफैयाखै एखे बिसोरसो खिलन्जिया आरो दा बर'फ्रा हाजार बोसोरनि सिगांनिफ्राय बे माने आसामाव दंफैयो आरो बेखौ बुरुनजिबिफ्रानो लिरनानै लादों आरो जों माबे समनिफ्राय थादों जों रावबो बुंनो हागोन बबेनिफ्राय फैदों बेखौ बुंनो हायाखै दा ओरैनो बुंलादों खायफा हिस्ट्रियानफ्रा सोरबा टिबेटनिफ्राय फैदों सोरबा माबा फैदों बुंलादों
खिन्थु अबे जायगायाव फैदों रावबो बुङाखै खिन्थु जोंनि बे जायगानि फिसा थागिबि फिसा बे स्पस्ट आरोखि आरो जोंनि रायजोआ गुन दिख्राय दै सानजा दिख्राय दै सोरनाबा पर्तया दै साहा हिमालय हाजोनिफ्राय खोलाहा बंगोपसागरसिम बे जोंनि रायजोमोन आरो बे जोंनि हमलेन्डमोन होननानै सिडनि लिरनांदों इडुवार गेट लिरनांदों जोंहा हरसन साबमोना लिरदों गोबां बुरन्जिफोरा जों बेखौ लिरदों आरो असमिया जायनाखि राइटारफोर बिसोरबो केएल बर' बाहादुर ओमफ्राय टि शर्मामोन ओमफ्राय जों माने एन एन बसु बिसोरबो लिरलांदों गोबां हिस्ट्रिफोरा बेखौ सिखार खालामलांदों नंगौ होननानै दा ओमफ्राय जों बिनि किल'नजिया फिसा जोंसो बुरजा किल'नजिया रावबो गैया आरो जों बे सोरबा किल'नजिया नागिरनानै बानायनो नाजानायखौ जों गनायनो हाया जोबथारनायाव सारनाव आं मोनसे फिसा कुइसन सोंनो सानो जोंनि बिटिसिआव 6टा जनगोष्ठिया एसटि जानो थांगासिनो दं गमामायैनो बावहाय एसटिआ जामारगोन नामा बिनि बागै सारा मा होनो ओरैनोथ' एसटि जानो हाया आयेनावथ' बिदि माने 6 जनगोष्ठिखौ एसटि खालामनो हानायनि आयेनाव बे रोखोम प्रभिजन गैया संबिधानाव बे रोखोम प्रभिजन गैया मानोना एसटि जानोब्ला फार्स्टआव ट्राइब जानांगोन बे जायगानि ट्राइब माने आं बे बुंनाय बायदि बिसोर बे जायगानि किल'नजिया माने एबरिजिनेल मानसि जानांगोन बे जायगानि भुल गथ' जानांगोन थागिबि फिसा जानांगोन बेसोरसो ट्राइब आरो बे ट्राइबखौसो ट्राइबेल बानायनाय जायो आरोखि एससि जायफ्रा कास्टफोर बे कास्टखौ खुनु माने माबा खालामा ट्राइबेल बानाया आरो जायफ्रा अबिसि जाखाबाय बे अबिसिखौ ट्राइबेल खालामनो हाया दा गथिखे जाय ट्राइब बिसोर ट्राइबेल जायो जोंनो ट्राइब बर'फ्रा ट्राइब आसामनि थागिबि फिसा जों ट्राइब दा गथिखे जोंखौ माने ट्राइबेल बानायदों ट्राइबफ्रा दा गुबुन जायगानि 6 जनगोष्ठि बे 6 जनगोष्ठिफ्रा बे जायगानि ट्राइब नङा आरो बिसोरो माने एसटि जानायनि फिसा माने कनस्टिटिउसननि जायनाखि क्राइटेरियाफोर बेखौ बिसोरो फिलाप खालामनो हाया दा फार्स्टआव नों माने आयेन बादिबा ट्राइबेल जानायनि आयेन बादिबा फार्स्टआव बुंदों माने प्रिमिटिभ ट्रेड थानांगौ होनना बुंदों आरोखि फार्स्टआव ओमफ्राय सेकेन्डआव बुंदों डिस्टिंक्टिभ कालचार थानांगौ थार्डआव बुंदों जिअग्राफिकेल आइसोलेसन थानांगौ ओमफ्राय फर्थआव बुंदों साइलेन्स अफ कन्टेक्ट उइथ आदार कमिउनिटिस एट लार्ज होनना बुंदों ओमफ्राय फाइभआव बुंदों 5 नम्बराव जे बेकवार्डनेस जोबोद गोरिब आरोखि बेखौ बुंदों आरोखि दा जों ट्राइबेलफ्रा बे जायगानि थागिबि फिसा जोंहा माने डिस्टिंक्टिभ कालचार दं जोंहा प्रिमिटिभ ट्रेड जोंहा दङ हिसाबै जोंखौ ट्राइबेल बानायबाय आरो जों दा जोंखौ ट्राइबेल बानायनायनि हानायनि खुनु केपासिटि आरोखि बे आहम सावथालफ्राबो ट्राइबेल होननानैसो बुंनो हाया बिसोर किल'नजिया बे जायगा नङा बिसोरथ' 30 सेन्चुरियाव गुबुन बाहेरनिफ्राय फैनायसो आरो बिसोर गावसोर अब्रा फैदों बिसोरथ' माने मा बिसोरनि बुरुनजिया गावसोर लिरलाबायना नालाय गावसोरलायनो सोरगोनिफ्राय फैनाय अखाफोरनिफ्राय फैदों बिसोर सनारि जांख्राजों फैदों होनना गावसोर बुंनो लायो असमिया रायथारफ्रा बुङो आरोखि दा लासैसो मिनिथावथाव बिसोरनि जारिमिना दा बेबायदि नों बोरै ट्राइबेल जानांगौ आरो राजबंसिफ्राबो जानो हाया राजबंसिफ्राबो बाहेरानिफ्राय फैनाय बिसोर बे जायगायाव अरिजिन मानसि नङा राजबंसिफ्राबो बिसोर मिक्स आरोखि जेरै बे रंफ्रिया एखेबारे मानसिफ्रानो एखेबारे राजबंसि होननानै लालाबायबाय आरो राजबंसियाथ' डिस्ट्रिक्ट मोनसे जाथि नङा दा बिसोर कच राजबंसि होनदों कच जाथिया आलादा कचआ माने भाषाबो आलादा राजबंसि भाषाबो आलादा दा बे कच राजबंसि मोननै जाथि मोनसे बोरै जानांगौ आं ओंखायनो पेपारावबो सम बुंबाय थायो जे सोर बिमा जन्म होगोन बिसोरलाय खुगा फारनै फिसा मोनसे भाषाजों मोनसे खुगाजों कच भाषा बुङो मोनसे खुगाजों राजबंसि भाषा बुङो सोर फिसा बिदि जन्म होदोंमोन सोर एसटि मोनथ'वा जों बेखौ बुंदाखै दा आसाम गभर्नमेन्टआबो दिनै बुजिनांगौ आरो जों लिडारफ्राबो बुजिनांगौ कच राजबंसि होननाय जाथि गैया आरो बेखौ आर्टिफिसियेल बेबायदि मानसिखौ एसटि बानायनो नागिरोब्ला सेस जागोन आरोखि दा जों बिसोरखौ एसटि जानो होनो नाङा दा जायफ्रा माने 6 जनगोष्ठि बिसोरखौ एसटि खालामनो नाङा आरो टि ट्राइब्स बिसोरथ' बाहेरानिफ्राय फैनायसो बिसोरथ' एखेबारे साइडफ्रा बिसोरखौ माने टि गार्डेनाव खालाम दं लाना फैदों बिसोरखौ दा बिसोर माइग्रेसनाव बिसोर खुनु ट्राइबेल जानो हाया दा बिसोर होनो नाङा जों बारा होनांगौ आरो स्ट्रंलि जों अपस खालामनांगौ आरो बिसोर ट्राइबेल एब्ला जों जोबगोन दा दिनै ट्राइबेल नाङै रिजार्भेसन दङ साख्रि बारियाव रिजार्भेसन दं बिसोर लोब लाफैजोबगोन जों हानायबा बिसोर बुजिनो आरो लोगोसे नोङो बेहाय एसटि जा माने एमएलए सिट दं जा बेखौ बिसोर दारायजोबगोन एमपि सिट दं एसटिनि बेखौ बिसोर लाफैजोबगोन आरो लोगोसे दा बिटिसि जायखि जा सिट दङ बिटिसिआव रिजार्भेसन 36 बे 36खौबो बिसोर दारायनानै बिसोर लाफैजोबगोन अब्ला जों जोंनि बिटिसिखौबो जों खुंनो हानायबा बिसोरथ' खुंबाय जों जोबगोन दा गथिखे बिसोरखौ एसटि जाहोनो नाङा जों बारा होनांगोन जेनेबा होबथानांगोन दा जोंनि मानसिया गोरलै लालाबायदों एखेबारे दा जों 2006आव जों दा माने रोंगोरा नार्जारिया राजबंसिखौनो एसटि जानांगौ होननानै माने लिरलाबायना हरदों गोदावफ्रावनो दा बे आरो जोंना बे एबसु ओमफ्राय ट्राइबेल संघआबो बुंदों बे 6 जनगोष्ठिखौ जेरै ट्राइबेल होनायाव जा आपत्ति गैया प्रभाइडेड जाहाथे जोंनि एक्जिस्टिं ट्राइबेल जायनाखि खहा जाहाथे बे जाहाथे एफेक्ट जाया उइदाउट एफेक्टिं दा प्रेजेन्ट ट्राइबेल माने रिजार्भेसन खथा बेखौ होनदों आरोखि नों ट्राइबेल जानो माने माबा होनानै नोङो पारमिसन होनानै
बेथ' एफेक्टिं बा जायो नों ट्राइबेल जायगायावबो एफेक्ट जाखागोन ना बेथ' जोंखौ जाम्बा खालामनाय जाबाय बियो दा जोंनि बे दुरबल स्टेटखौ होननानै दिनै सरकारा खालामनो नागिरदों आरो दानि दिनाव दिनै समाव बिजेपिआ ओरैबायदि दादागिरि बस्ताजों सोलियो आयेनजोंसो सोलिया आयेनखौ भंग खालामनानैसो दिनै बे एसटिखौ होनोबो हागौ दाखालि प्रमद बर'आ माने बुंलादों दै लोंनाय बायदि गोरलै होनदों एखेरे एथ' आयेननि खोथा आयेनाव दंब्ला जागोन आयेनाव गैयाबा जानो हाया होनलादों दिनै बबे आयेनखौ मानिनानै सोलिदों प्रमद गावनो बुंनाय नंगौ दिनै गासिबो आयेनखौनो सिफायजोबनानै दिनै गासिबो सालायगासिनो दं दिनै नों बे बिटिसिनि आयेनखौ सिफायना जोब्बाय नोङो गरखाफोरखौनो जेराव नोङो प्रटेक्टेड क्लास होनो हाया बेखौ प्रटेक्टेड क्लास खालामबाय बे आयेनाव दंमोन नामा बे आयेनाव गैयामोन आरो दिनै माने ट्राइबेल बेकग्राउन्डआव नोङो माने किल'जियावबो दोननो नागिरबाय बे आयेनाव गैया बे आयेनाव गैयैखौ दिनै आयेन बानायनो लानो नागिरबाय दिनै बिटिसिनि बेसेबां पावार दं बेखौ लांजोब्बाय दिनै आयेनाव गैया बे उनाव बे आयेनखौ मानिदों फालाय बेखौथ' गासैबो मोनफा मोनफा आयेनखौ बन्द खालामबाय ना ओंखायनो जों गोरलै लानो नाङा जे जिखुनु टाइमावनो बे माने बिजेपि सरकारा बे 6 दान गथ'फोरखौ बिसोर एसटि बानायनो नाजागोन आरो बांसिन माने गावसोरनि लाबा लाबखौ नायनानै खामानिखौ मावो दा जों बायदि फिसा ट्राइबेल आसामनि ट्राइबेलफ्रा खथि जाब्लाबो बिसोर जेबो माने लसा गैया आरोखि खथि जागोन खिन्थु जोंहा लाब जागोन बे आरोखि गावसिनि सार्थखौ नायो ओंखायनो बिसोर ट्राइबेलखौ बानायनो नागिरगोन जों स्ट्रंलि होबथानांगोन आरो खिन्थु जों खैथां जुजिनांगोन आरो बे जोंनि लास्ट बेटेल जों जानांगोन कि ट्राइबेलखौ होनो नाङा दा रायजो राजा नोंथांमोन सारनिफ्राय गोबां खोथाखौ जों मिथिनानै मोनबाय आं गोलाव सम लानो सानाखै सारखौबो आङो दान्दिसे सम होनायनि थाखाय बेसेन गोसा सम होनायनि थाखाय हामबाय होननानै आं बुङो आं बे समावनो आंनि भिडिअखौ गोलाव खालामना लाफानो आंबो धन्यबाद होबाय उखिल दैमारिखौ आंखौ इन्टारभिउ लाफैनो थाखाय आरो बर' जाथिनो मेसेज मोनसे होनायनि थाखाय धन्यबाद जायो